हेलो एवरीवन वेलकाम बैक अगेन माबोरै दं नोंथांमोना लोगोफोर स' नोंथांमोना साननो हागौ जे आङो मानो बेबायदि आर्निं रिलेटेडनि सायावहाय भिडिअ लाबोआखै बा सिरि थाबाय नामा मानो उन्दुनानै थाखो ना थ' बेबायदि साननो हागौ लोगोफोर नोंथांमोना स' लोगोफोर भिडिअ लाबोयैनि जाहोनखौ नोंथांमोना मिथिखाबाय आरो आङो बांद्राय बुंनो सानाखै आरोना थ' एक्सुवेलि आङो एकदम बिराद लोमजानानै दङमोन कारना जाहैबाय बेबायदिनो YBY जोंहा बेन जादों बा जोङो दिनै थैनायखौ जोङो मिथिनो मोन्दों बा खारनायखौ मिथिनो मोन्दों ना थ' बिनि थाखायनो आंबो दिनै लोमजानानै दंमोन आरो बिराद पेरासिटामल जानानै आङो थट मोनाखै लोमजानाया माने ओरैबायदि लोमजादों ना थ' मा बुंबावनो लोगोफोर बिनि सायावहाय थ' जेनो हक जायफ्रा मोजां मोनो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आङो फिन खेबसे दिनैहाय ब्लग हिसाबै बे भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर आङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन लोगोफोर बेबायदि एप्लिकेशन्सफ्रा बारा गोबाव जोरा आरो बारा गोबाव थाया थ' जोङो बयबो मिथिखागौ बेफोरबायदि एप्लिकेशन्सफोराहाय ना थ' बेबायदिनो जोङो थार्ड पार्टि एप्लिकेशन बा जोङो बेबायदि एप्लिकेशनखौ जोङो लास्टिं जाया होननानै जोङो बयबो मिथिखागौ लोगोफोर नाथाय दिनै गोबां समाव आङो बेबायदि बुंबोदोंमोन माब्लाबा YBY नि सायावहायबो बेन जानायनि सायावबो भिडिअ बानायदोंमोन आरो माब्लाबा आङो थुलुंगा होनाय बा बेबायदि मिटिं सिटिं बेबायदिनि भिडिअफोरबो आपल'ड होबोदोंमोन लोगोफोर दा सोरनि जानानै भिडिअ बुंनो ना फारसेथिं जायोब्ला फारसेथिं आरो गुबुन फारसेथिं जायोब्ला फारसेथिं दा दोनग्राफ्राबो दोनबाय भिडिअ बानायग्राफ्राबो बानायबाय गोरोन्थिया सोरनि दिनै मोननायमोनब्ला सिरि थाबाय थागौमोन दिनै बेन जानाय लोगो लोगो गोबां दावराव मोनोब्लाबो रावनोबो हरा आरो थैयोब्लाबो रावबो होआ थिग बेबायदिनो दिनै गोबाङा गोबां दोनबाय सोरबाया फार्स्टआव दोनबाय फार्स्ट समाव दोननानै मोनबाय आरो सोरबाया उननि समाव दोननानै थैबाय थ' बिजनेस लाब आरो लसआ बेवहाय थाखागोन जोङो बयबो मिथिखागौ आरो आं आवगोलनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन आरोना थ' मा बुंबावनो दा बिनि सायावहाय दिनै जोंनि गेजेरावहाय ना थ' बेबायदिनो मोजां गोबां रोखोमनि भिडिअफोरखौ जोङो नुबाय थानो मोनखासै थ' जोंनि गेजेराव बुजायलांखाबाय आरो आङो बांद्राय बुंनोबो सानाखै आरो आङो नामफोरबो लानो सानाखै बेबायदि जोङो मैयानि दिनावहाय गोबां रोखोमनि YBY नि सायावहाय जोङो भिडिअ नुनो मोनखाबाय लोगोफोर थ' आरो बिनि सायावहाय मा बुंबावनो जायफोरा बुजिबाय बुजिखाबाय आरो जोङो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय गोजाव नांला होननानै जोङो गोबां भिडिअफोर फैनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों आरो माखासे सोरबा इउटिउबारफोरखौहाय बेवहाय बेबायदि जोङो बुंनायफोरखौबो नुनो मोन्दों आरो जोङो बेबायदिनो निउसफोरावबो जोङो नुनो मोन्दों ना थ' जियानो हक सोरबाया बांद्राय बेबायदि हाइलाइट खालामदोंबो जानो हागौ नाथाय आङो बेबायदि बुंबोखायाखै आरो बियो गभर्नमेन्टनि बेबायदि मोनसे रेजिस्टार थानाय बा लाइसेन्स थानाय आङो बेबायदि माब्लाबाबो बुङाखै लोगोफोर आरो बेबायदि एप्लिकेशनखौ जोङो बयबो मिथिखागौ बेवहाय रावखौबो जर जबस्ति खालामनानै जोङो भिडिअ बानायदोंबाबो जर खालामनानै जों जइन खालामाखै दिनै नुनो मोन्दों जोङो गोबांफोरा ना थ' बेबायदि गावनि फैसाखौनो इनभेस्ट खालामनानै सोनानै होनायफोरखौसो जोङो गोबां नुनो मोन्दोंमोन दा लस जानायखायसो लस जाबाय लाब जानायमोनब्ला दिनै मोनगौमोन नाथाय बेफोरबायदि एप्लिकेशन्सआ बांद्राय बेबायदि गोसारोबा आरो गावसिनि टारगेटआ कम्पानिनि टारगेटआ बेवहाय फिलआप जायोब्ला थ' बेबायदि एप्लिकेशना बारा गोबाव थाखाथारा गावसिनि गांनाय उखैनायखौसो सुफुंनो थाखाय बिसोरो फैदों थ' टारगेट दंखायो जोङो बयबो मिथिगौ जोङो दिनै जाम्बा जानानै थ' बेबायदि गोजावदों ना थ' मा बुंनो आरो बिनि सायावहाय थ' दिनै फैसा मोननायबो देखायबाय प्रल'भनबो होबाय दिनै सोरनो फैसा नाङा ना थ' दिनै मानसिफ्रा
लुबैखागोन फैसा नुयोब्ला गारि मटर आइफन बायदिसिना मोननाय नुब्लाथ' आरो लुबैखागोन ना थ' बियो मोनसे फिसा स्केम नङा आङो बेखौ जक खालामनो सानाखै दिनै मोनसे बियो जोंनि आसाम बा बेबायदिनो बाहेर हालामफोरसिमबो गोसारनाय मोनसे एप्समोन थ' बियो मोनसे गिदिर स्केम जादों थ' बिनि थाखायनो आङो जक खालामनो सानाखै आंबो गोबां टेनसन जानानै दङ लस जादों जायाखै नङा बेबायदिनो थैबाय आरोना थ' माथो खालामनो दिनै थैयोब्लाबो रावबो होफिना आरो थाङोब्लाबो जोंनो रावबो होनाय नङा थ' आङो बेखिनिखौ सानो खालि खोथाया जाहैबाय बेनो जोङो दिनै बांद्राय बेबायदिनो मोजाङै बिजिरालासिनो निउस बा पर्टेल बा गावनि मोनसे बेबायदि प्लेटफर्माव ना थ' इउटुब बायदिसिनाफोरावहाय जोङो बेबायदि बांद्राय हाइलाइट खालामनाया मोजां नङा नंगौ आरो बेबायदि एप्लिकेसना जोङो जोरा होननानै मिथिखायो थार्ड पार्टि एप्लिकेशन्सफोरखौहाय थ' जोङो बयबो मिथिखानाय बे बाथ्राया जोङो जेब्ला मोनसे बेबायदि प्रम'सन गेमफोरखौ जोङो प्ले खालामो ना थ' बिनि सिगाङावहाय भिडिअनि सिगाङाव मोनसे एड्स मारियो लोगोफोर बे एड्सआवहाय गावनि रिक्स लानानै गेलेनांगोन आरो 18+ अनलि होननानै बेवहाय लिरनाय फैखायो थ' जोङो दिनै बेखौ मिथिनो मोनो बेनिखायनो गाव खुद रिक्स लानो हायोबा गेलेनाया मोजां आरो रिक्स लानो हायाबा दा गेले आरोना थ' दिनै सोरखौबा जर जुलुम जोङो बेवहाय थुसोनानै जोङो जइन खालामनो हाया थिग बेबायदिनो दा जेरैबायदि घटना जालांबायना गावजों गाव गाज्रि मोनलायनायबो जाबाय जेरै गावनिनो असे लोगोथार हमनानै ला ना थ' लोगोखौ आङो जर जबस्ति सोबाय दिनै बेबो दोनबाय 20-30 हाजार दिनैहाय एकदम क्लस लोगो ना सिगाङावहाय थांलाय फैलाय बेबायदिनो जायो लोङो फैयोमोन दिनै माबा मोनसे खारनाव दिनै बेबायदि इन्सिडेन्ट बा घटनाया दिनै जाबाय थ' जानायनि उनावहाय आरो आङो दिनै बिथांखौ लोगो हमनो बा बिथांनाव आलासि जानो थाङोब्लाबो ना थ' दिनै जेराव ना बेदरखौ मोनजाबोनांगौमोन थ' दिनै बेवहायबो बेबायदिनो ना गोरानजोंसो जानानै फैनांसिगोन नङाब्ला मोनजागोन ना मोनजाबोला बेबो गेरेन्थि गैला गावजों गाव गाज्रि मोनलायनायसो जादोंना थ' बेनि बाहेरा जेबो जायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मा बुंनो लोगोफोर थ' आङो माब्लाबाबो बुंखायाखैमोन आङो आंनि लिंकआव जइन जानोब्लाबो थ' बेबायदि जोङो रिक्स लानो हाबासो जइन जा आरो रिक्स लानो हायाबा जइन जानाङा होननानै आङो आवगोलनिफ्रायनो आङो बुंबाय थाखादोंमोन लोगोफोर थ' दा मा बुंबावनो ओरै फारसेनिफ्राय जाबा ओरैजाय बुङो आङो गेजेर गेजेर बेबायदिनो YBY पेननि सायावबो आङो भिडिअ लाबोदोंमोन बेबायदि बादानि सायावबो भिडिअ लाबोदोंमोन गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोरा फैयो दा मा बुंनो थ' जोंनि गेजेराव गोबांफोरा बुजायलांखाबाय थ' जोबोद मोजांनि बाथ्रा जोङो सेफ जानानै थायोब्लानो जाबाय उन्नति जानो हागोन नाथाय आङो लास्टाव मोनसे बेखौ बुंबावगोन जोङो रावखौबो बेबायदि गाइखेर जानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेवहाय इउटिउबारा जइन खालामाखै दे सोरबा सासे सानै सोरबा इउटिउबारफोरा बुंनो हागौ नाथाय जों गासैबो इउटिउबारा नङा आरो जोङो बेबायदि रावखौबो जइन खालामनो होआखै आरो बयहाबो साननो हानाय गोहो दं आरो मेलेम दं थ' जोङो बयबो मिथिखागौ बेबायदि एप्लिकेसनखौ जोङो सोरखौबा थांनानै आसि थुनानै बेबायदि बुजायनांगौ बेबायदि जेबो गैया दिनैनि जुगा नैबे ससियेल मिडिया बा इन्टारनेटनि जुग थ' दिनै इन्टारनेटआ ओरैबायदि फास्ट जाबोनो हमबोदों थ' दिनै बयबो बेबायदि रोङै मानसिफोर बांद्राय बेबायदि गैयाखौ आं सानो थ' जोङो रावखौबो इमान बेवहाय बुजायनो गोनां गैया दिनै जोंसो भिडिअ बानाया गोबां रोखोमनि भिडिअआ फैबाय थागोन हाजार हाजार हिन्दी इउटिउबार्सफोर दङ दिनै मिलियन साबस्क्राइबार गोनांफोर दङ दिनै गोबां रोखोमनि प्रम'सन भिडिअफोर लाबोयो थ' बेफोरबो बन्द' जानांगौ अब्लासो कन्ट्रल जानायखौ जोङो नुनो मोनगोन थ' ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनो मोनसे मोजां आरो मोनसे गाज्रि जोङो मोजांखौ नागिरबा सानफ्रामबो मोजांखौनो मोनगोन आरो गाज्रिखौ नागिरोब्ला जोङो सानफ्रामबो गाज्रिखौनो मोनबाय थागोन थ' बेहाय रावखौबो बादा होनानै दिनै लाखिनो हाया दा फाइनालि सोर जेल जागोन बेखौ मिथिया थ' जायफोरा गोरोन्थि मावदों जेलखौ जाखागोन जुदि गोरोन्थिब्ला ना थ' आङो बेखिनिखौसो बुंनो सानो आङो रावखौबो दुसिनो सानाखै आरो रावखौबो बेबायदि आङो थांखिनानै बुंनोबो सानाखै लोगोफोर थ' जाखागोन दिनै गोरोन्थिया बयहाबो दङ आसामाव बा जोंनि हालामाव लाबोनानै जाय फोसावजेनदोंमोन नाम्बार 1आव बेखौ ग्रेप्टार खालाम आरो बिनि उनावहाय ना थ' हमनांगौखौ हमलांबाय थायोब्लानो जाबाय आरो थ' बिनि सायाव आरो मा बुंनो जाय फोसावजेनदोंमोन ना
आरो दिनै बेबायदिनो नेटनि दिनावथ' आरो गोसारखागोन मा बुंनो ना थ' गोबाङा गोबां रोखोमनि भिडिअ बानायो आरो बिनि सायावहाय आङो बांद्राय जेबो बुंनो सानाखै आरो जोङो सोरबा बेबायदि जेबो रोङै मेलेम गैयै बेबायदि गथ'फोरखौ जोङो बेवहाय जइन जानो खावलायाखै बा आङो खुद पार्सनेलि आङो खावलायाखै थ' जोङो दिनै मिथिनो मोन्दों YBYआ बेन जादों गोबांफोरा लस जादों नंगौ नाथाय अन रिक्स लानानै गेलेनो हायोब्लासो 18+ अनलि जोङो मबाइलनि एड्सआवनो जोङो नुनो मोनो थ' मोनसे गेम्स बेबायदि गोबां स्क्रलिं गोबां बेबायदिनो जेकपट गोबां रोखोमनि गेम्सफोरा दिनै प्रम'सन जागासिनो दङ थ' बेफोरखौ जोङो प्ले खालामोबा बिनि सिगाङावहाय जोङो मिथिनो मोनो जोङो 18+ अनलियाल'सो बेखौ गेलेनो हायो आरो खुद रिक्स लानानै बेवहाय फैसा सोनांगोन आरो गेलेनांगोन ना थ' बेबायदि ड्रेगन भार्सेस टाइगार जोङो बेबायदि गेम्सफोरबो जोङो मोनो थ' बेफोर गासैबो फैसानि दिनै गोबां सोलिगासिनो दङ बेन मानो जायाखै दिनै ससियेल मिडियायाव बेखौ कन्ट्रल खालामनो आरो लाखिनो हानाय जेबो गैया दिनै फैबायानो थागोन आरो थांबायानो थागोन थ' लोगोफोर बेखायनो केयारफुल जानानै थायोब्लानो जाबाय सानै हयै ना थ' बुजिनानै सोरबाया इनभेस्ट खालामनो गोसोबा खालाम आरो सोरबाया गेलेनो गोसोबा गेलेनो हागोन थ' आङो बेखौहाय जेबो बुंनो साना नाथाय जोङो बेबायदि बांद्राय माने नंद्रायैखौबो आरोना थ' इउटुबफोराव लाबोयोबा गोबांफ्रा थुलुंगानाय मोनो गोसोआव किसुमाना नंगौबो सानो ना थ' आरो मोननायनि गेजेरजों साफा सानैया मोनबाय थ' बे मोननायखौ नुनानै आरो बांसिन बेबायदि लब जायो नाथाय बेफोर बुस्थुआ सानफ्रामबो प्रल'भन होखायो फार्स्ट समावहाय गावसिनि टारगेटखौ फिलआप खालामनो थाखाय जेरैखि जाया स्केम खालामनांगौ नालाय ना थ' जोङो बयबो बिनिफ्राय मिथिखाबाय खालि बाथ्राया बेसो दिनै बयहाबो साननो हानाय गोहो दं आरो खर' दङ आरो मेलेम दङ थ' दिनै बेवहाय जेबो रोङै गथ'फ्रा दिनै फैसा इनभेस्ट खालामाखै रोंनाय रानाय बुजिनाय मोनथिखानाय मानसिफोरासो दिनै बेवहाय मोनथिनानैबो जोङो आवगोलनिफ्रायनो थगायजाबोखानानैबो जोङो आरोबाव मोननो लुबैदेरनानै दिनैहाय जोङो बेवहाय फैसा इनभेस्ट खालामदों लोगोफोर थ' आङो बेखौसो बुंनो सानो आरो जोबथारनायाव आङो बेखौनो बुंनो सानदों थ' दिनै बिनिफ्राय मोनसे मोजां एक्सपिरियेन्स मोनबाय लोगोफोर आंनि खुद पार्सनेल लाइफआव आंनि जिबनावहाय दिनै आङो बेवहाय इनभेस्ट खालामबाय आङो लस जाबाय थैबाय आङो दिनै बिनिफ्राय मिथिनो मोन्दों आंनि जिबनाव मोनसे गिदिर एक्सपिरियेन्स दिनै बेबायदि इनसिडेन्ट जानायनि थाखायसो दिनै आङो बे सलुसनखौ मोननो हादों नङामोनब्ला आंबो बेखौ मोननाय नङामोन दिनै थैबाय नंगौ गोबांना गोबां लस जाबाय मा खालामनो सोरबा जर जबस्थि जइन खालामदोंबा बिनानै लाफिन बिनिफ्राय जेबो बुंनांगौ खोथा गैयाना जोङो दिनै रावखौबो जर जबस्थि खालामाखै आरो दिनै जोङो बिनिफ्राय बेबायदि बेन जालांनाय लोगो लोगो जोङो मोनथिनो मोन्दों आरो बेबायदियाव गोजावनो नाङा थ' बिनिफ्राय मोनसे गियान बा नलेज दिनै लानो हादों बा सोलोंनो हादों थ' दिनै बुजिनानै मोनबाय आरो बेवहाय खुद गावनो बेबायदि इन्सिडेन्टखौ मोननानै थ' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगो हमगोन आरो भिडिअफोर फैगोन गेजेर गेजेर आङो बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो हमनो सेस्था खालामगोन आङो बांद्राय बेबायदि जानला मोनला हाइलाइट खालामनो आङो सानाखै थ' बेबायदिनो जोङो सानै हयै भिडिअफोरखौ लाबोनांगोन आरो नोंथांमोना सोरबा गोसोथारबासो गेलेयोबानो जाबाय आरो गोसो गैयाबा गेलेना आं आवगोलनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों थ' बेयो गावनि खुद अन रिक्स आरो गावनि सायावहाय थ' गावहा साननो हानाय गोहो आरो बोलो दंखायो लोगोफोर बेबायदिनो जोंनि जिबनावहाय गोबां गाज्रि मुवाफोर दं जेरैबायदि हमनानै ला जोङो नैबे सापस ना थ' जोंनि गुटखा नङाबा जोङो थानो हाया बेबायदिनो बेवहाय पिक्साराव गिदिर गिदिर माने केन्सारनि पिक्सार लिरनानै दोननाय दङ सिगारेट दङ दिनै जोङो सिगारेटखौ सोबोब्ला जोंनि हेल्थनि थाखाय मोजां नंखाथारा जोङो मिथिनो मोनो आरो सायाव लिरनाय दंखायो स्मकिं इज इन्जुरियास टु हेल्थ जोंनि हेल्थनि थाखाय बियो माब्लाबाबो मोजां जानो हाया नाथाय जोङो सिगारेटखौ गाराखै आरो दिनै जोङो जौ
जि जिनिसा जोंनि देहानि थाखाय मोजां नङा होननानै जोङो दिनै मोनथियो। दिनै जोङो जौखौनो लोंगासिनो दं आरो दिनै जोङो बेबायदिनो जुआ बायदिसिना रोखोमनि गेम्बलिंसफोर दङ। दिनै बेखौनो बारि सिङाव हाबनानै गेलेगासिनो दङ। मानो बेन जायाखै? हायाखै बेन खालामनो दिनै जुवाखौ। दिनै बेखौनो सोरबाया खेथि होननानै दिनै बेजोंनो खामायगासिनो दङ। गोबाङा बुजायगासिनो दङ बेफोर गाज्रि। नाथाय दिनै मानो बेन जायाखै? बेन खालामनो हाया बेखौ। दिनै गोबां हाजार बोसोरनिफ्राय जुजिबोबाबो हायाखैबो जानो हागौ। जोङो दिनैसिम नुगासिनो उन्दैनिफ्राय मा बुंबावनो बिनि सायावहाय ना? थ' गोबां बोसोर जोङो नुबोबाय। बियो गाव गावनि सायावसो। दिनै बेखौनो खेथि होननानै सोरबाया जुवाजोंनो खामायगासिनो दङ आरो गेलेग्राया गेलेखागोन, लोंग्राया लोंखागोन, गाज्रिबाबो मोजांबाबो ना? थ' दिनै थिग बेबायदिनो सेम बुस्थु। दिनै गेमखौ गेलेनो मोजां मोनग्राया सोरबा गेमनि सायाव भिडिअ बानायाब्लाबो बियो गेलेखागोन। थ' आङो बेखौसो लोगोफोर बुंनो सानो आरो गोरोन्थि बुजिनो नाङा। थ' आङो रावखौबो जर जबस्ति जइन जानो खावलायाखै आरो दिनै बेबायदिनो फाइनालि जोब्बाय। बोरैबा फारसेथिं मोजांबो जानो थांदों। थ' खारन दावरावआ बारा जाखाबायमोन। लाब लसआ बिजनेसाव थागोन। सोरबा मोनबाय, सोरहाबा लस जाबाय आरो जोङो बिनिफ्राय सोलोंनो हाबाय। एक्सपिरियेन्स दिनै मोनथिबाय जोङो, गियान मोनसे जोङो मोनबाय। थ' बेबायदि जोङो बांद्राय लब जायोब्ला मा जायो ना? थ' बांद्राय लब जायोबाथ' आरो थैखायो। बे सैथो बाथ्रा। थ' बयबो मिथिखानाय। बेखायनो आङो लोगोफोर दिनै बांद्राय बुंनो सानाखै। भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव आङो थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन। बेबायदिनो आङो दा बेबायदि गेम्स सेम्सनि बानायथ'नो सानाखै। बेबायदिनो हेमस्टार दंमोन। थ' हेमस्टारा उइद्रल जाथ'वाखै, उइद्रल जासिगोन थाबैनो। बेयो एसे गेम्सबाबो आलादा रोखोमनि गेम्स दे लोगोफोर। थ' निस्सय लाबोगोन सम फैयोब्ला। थ' आङो लानानै फैगोन। लोगोफोर जियानो हक, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। जों एसे सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय बयबो। जानला मोनला जोङो बेबायदि इनभेस्ट खालामनो नाङा। थ' आंबो आंनि साइडनिफ्राय बेबायदि लस जाजानायखौ लुबैयाखै आरो सोरखौबा ना नस्थ' खालामनो बा फोजोबस्रांनो थाखाय आं बेबायदि भिडिअखौ बानायनाय जायाखै लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो हमगोन। रायलायबाय थायोब्ला बांद्राय गोलाव जायो आरो बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैगोन आरो मा बुंबावनो, टेनसननि थाखायनो आं बेबायदि भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन लोगोफोर। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।